हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान न्यूज आपडेटखौ लानानै फैफिनलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, माब्लाबाबो स्किप खालामनो नाङा। थुदो बिदिब्ला दिनैनि गोदान न्यूज आपडेटनि सायाव। मैया आसामाव गासै 479 निउ कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। बे 479 नि मादाव गुवाहाटी सिटियावनो 238 मोननाय जादोंमोन। दा आसामाव गासै केसेस दङ 9438, डिसचार्ज दङ 6106 आरो एक्टिभा दं 3311, थैनाया जादों 14 आरो माइग्रेटआव दं 3। बेनो दं सुथारपारा गामिनि जाथायाव लोब्बा थानाय साथिरामनि गिबि बिसि रुबुश्री आरो नायखांग्रा लुदु मुर्मुखौ पुलिसा खाबाय। थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बालाजान तिनालि आउटपस्टनि बेंखन सुथारपारा गामियाव बिमला बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ गोदोना दानस'नानै जिउ फोजोबस्रांनाय जाथायजों लोब्बा थानाय 4 गाहाय दायनिगिरिफोरखौ क'क्राझार पुलिसा खानो हानायनि उनाव खास्रि बिस्रि जिउ फोजोबस्रांनाय जाथायाव लोब्बा थानाय साथिराम बसुमतारीनि गिबि बिसि कुसुमबिल सारियाली गामिनि रुबुश्री बसुमतारी आरो चिरां जिल्लानि बिजिनी महकुमानि सिङाव थानाय कालिगाव गामिनि नायखांग्रा अजा लुदु मुर्मु मुंनि सासे सुबुंखौ बृहस्पतिबाराव क'क्राझार पुलिसा संदाननानै खायो। जाथायनि बागै पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सुथारपारा गामिनि बिमला बसुमतारीखौ जिउ फोजोबस्रांनाय जाथायाव साथिराम बसुमतारीनि गिबि बिसि रुबुश्री बसुमतारी लोब्बा दङ आरो नायखांग्रा लुदु मुर्मुआबो नायखांना दायना सन्देह खालामनायाबो आयेन बेरेखा होननानै बुंबावो। बिनि थाखाय पुलिसा खाबाय होनना रोखा बुङो। खौरांगिरिनि सिगाङाव डीएसपी पुनमजित नाथआ बुंबावोदि आथिखालाव समाजाव खोमसि फोथायनाय, दायना दायनि सन्देह खालामनायखौ माब्लाबाबो गनायनो नाङा होननानै बुङो। आयेना माब्लाबाबो खोमसि फोथायनायखौ गनाया होननानै बुंबावो। एरैहाय आइजो माहारिनि सायाव हामला खालामनाय, इनाय अत्याचार खालामनाय आरो उन्दै गथ'साफोरनि जिउ रैखाथिनि थाखाय जिल्ला खुंथाय पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लाखिनांगौ होननानै दाबि दैखांदों समाज सिबियारि आइजो दैदेनगिरि प्रतिभा ब्रह्मआ। आरो समाजाव दायना दायनि सन्देह खालामनायखौ गैया खालामनो थाखाय जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना गामियारि ओनसोलफोराव सांग्रांथि हाबाफारि मावफुंनांगौ होननानै दाबि दैखांबावो। बिथाङानो गिबि बिसि आरो बिथाङा जादों सादुआ। बेनो दं भारत चीन सीमानि दुंहाव थासारि सोलिबाय थानाय समाव भारतारि हादरनि एयार डिफेन्सखौ गोख्रों खालामनो थाखाय रैखा मन्थ्रि भारतनि रैखा मन्थ्रि राजनाथ सिंहआ रासियानिफ्राय गं 33 एयारक्राफ्ट आरो 12टा सुखय 30 MKI, 21टा मिग-29 आरो 59 थाखानाय मिग-29 खौ आपग्रेड खालामगोन होननानै बुंदों। आरो बे गासिबो हाथियारफोरखौ 18,148 करोड़ रासियानिफ्राय बायना लाबोगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनो मैया बिहाराव सारअन्थाइ गावनानै 25 सुबुंनि जिउ खहा जादों मैयानि दिनाव। बे जायगाखौ नायोब्ला समस्तीपुराव 7, कटिहाराव 6, पटनानि दुल्हन बाजाराव 5, सानजा चम्पारणआव 4, शिवहराव 2, गासै 25 सुबुं थैदों। बेनि उनाव जोंहा बायाव रैखा मन्थ्रिया लादाखआव थांनो गोनांमोन, नाथाय बेखौ केन्सेल खालामबाय। माने लादाखआव दिनै रैखा मन्थ्रि राजनाथ सिंहआ थांनो गोनांमोन, नाथाय बेखौ बिथाङा केन्सेल खालामबाय। नाथाय माब्ला थांफिनगोन बेनिबो जेबो गुमुरथि होआखै। बेनो दङ ताजमहल, रेड फर्ट बायदि फसंथानफोरा 6 जुलाइनिफ्राय खुलिसिगोन। माने बेफोरबायदि ताजमहल, रेड फर्ट बायदि फसंथानफोरा 6 जुलाइनिफ्राय माने भारत सरकारा खुलिनो होसिगोन। बेनो दं चाइनानि गासैबो 55 एप्सखौ भारतआ प्ले स्ट'र बा एप स्ट'रनिफ्रायनो गासिखौबो बोखाना होनाय जाबाय। नोंथांमोना प्ले स्ट'राव नागिरबाय बेफोर 55 चाइना एप्सखौ नागिरनानै मोननाय नंला। जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनि उनाव दङ जोंहा मैया धेमाजियाव शिबसागराव सिसिबरगाव मुंनि जायगायाव धेमाजिनि सिसिबरगाव मुंनि जायगायाव 7 हाबा जानो थांनाय मानसिफोरा माने गारिजों लोगोसे 7 सुबुङाबो माने दलंनिफ्राय गोलैलांदोंमोन दैमायाव। आरो बेनिनो 2 सुबुंखौ खाथिनि सुबुंफोरा बोखांनो हादों, नाथाय दासिमबो 3जों लोगोसे गारिखौबो दासिमबो नागिरना मोनाखै। माने बोहैलांदोंमोन, माने लासै लासै गोदोलांबाय थादोंमोन। बेनि उनाव जोंहा क'क्राझार थेङापारायाव सासे उन्दै हिनजावसा गथ'सानि जिउ गैयै देहा बोखांदों। जिउ गैयै माने थैनाय। थांनाय बावैसो सान सिगां बालाजान तिनालि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सुथारपारा गामियाव खास्रि बिस्रि सासे आइजोखौ जिउ फोजोबस्रांनाय जाथायनि उनाव फिन क'क्राझार सहरनि थेङापारा गामियाव
माने खरसे फुख्रिनिफ्राय सासे उन्दै हिनजावसा गथ'सानि जिउ गैयै देहा माने थैनाय बोखांनो मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 30 अक्ट'निफ्रायनो 3 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'साया न'निफ्राय गोमानानै दङमोन। हरखाबै बृहस्पतिबार ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा नसुंसेनि खरसे फुख्रियाव हिनजावसानि गोथै देहाखौ नुसनना पुलिसनि खौरां हरनाय लोगो लोगो क'क्राझार पुलिसा गोथै देहाखौ बोखांनो हायो। क'क्राझार सहरनि टेङापारायाव खरसे फुख्रिनिफ्राय सासे उन्दै हिनजावसा गथ'सानि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाय जाथायजों लोब्बा लाखिनानै टेङापारा गामिनिफ्राय 4 सुबुंफोरखौ क'क्राझार पुलिसा बृहस्पतिबाराव हमनानै लाबोयो। जाथायनि सोमोन्दै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै पुलिसनि सिलुङाव फोरमायदों। एरैहाय क'क्राझार ओनसोलाव गले गले आइजोफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनाय आरो थांनाय बावैसो सान सिगां सुथारपारा गामियाव सोमजिनाय मुगैथाव जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। ओनसोलनि सांग्रां आइजो प्रतिभा ब्रह्मआ आरो क'क्राझार टेङापारायाव उन्दै हिनजावसा गथ'सानि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाय जाथायखौ निन्दा खालामनानै लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गोख्रै संदाननानै हमनांगौ होनना जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफानखौ खावलायो। समाज सिबियारि आइजो प्रतिभा ब्रह्मआ बुंबावो दि आथिखालाव समाजाव खोमसि फोथायनाय, दायना दायनि सन्देह खालामनाय, खोमसि फोथायनायनि हेंथायै जिल्ला खुंथाया समाजारि सांग्रांथि ससियेल एवारनेस हाबाफारि मावफुंनांगौ होननानै बुङो। थ' बिथाङानो पुलिसा। थ' दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।